हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे रादाबफोर शेयार खालामलायनो नागिरदों। दा बेवहाय मा दं जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन 14 जानुवारिनि बेलासि एबा मोनाबिलि समनि। फार्स्टआव दङ बाक्सानि सुबुनखाथायाव थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय भारत भुटान जथाय मागो फोरबोखौ देग्लाय फालिनाय जानाय नङा होनदों। दा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनो सामलाय आफादा फोरमायना होदों। अदेबानि मागो फोरबोनि मुङाव सानसेनि हाबाफारिजों तेलेबै फालिनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। थांनाय सनिबाराव भारतआव मुलुगनि देरसिन कर'ना भेक्सिन ड्राइभ खालामनाया जानानै थांबाय। बेनि गेजेराव सानसे बारलांबाय। बेयावनो मोनसे दुखुनि रादाब दि राजथावनि दिल्लीयाव सा 50 सुबुंनि देहायाव साइड इफेक्ट नुजाथिनायखौ खौरां मोन्दों। अदेबानि आसामाव दासिम सासेबो सुबुंनि देहायाव बेबायदि साइड इफेक्टनि लैखोन नुनो मोननाय जायाखै होननानै मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै नुनो मोन्दों। बेनिफ्राय नुदों रेल बिफानाव साख्रि होगोन होनना रां जाख्ल'नायनि अजद मोननाय डक्टर अजन्ता हाजरिकाखौ साख्रिनिफ्राय होखारनायनि खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा जरहाटनि आसाम मेडिकेल कलेजनि गागि डक्टरमोन। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा रेल बिफानाव साख्रि होगोन होनना माखासे लाइमोनफोरनिफ्राय 20 लाख रां लादोंमोन। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमा जिंनि बिस्पान गामियाव हाग्रानि मैदेर 50 एबा 60 थासो फालोआ फैनानै गं 28 नखरनि गोबां बिगा हानि आबाद आरो न'फोरखौ खहा खालामलांदों होननानै सुनिबारनि मोनायाव खौरां मोन्दों। खौरांनि बादिब्ला खमैबो 20 लाख रांनि आबादा सिलिंखार जालांबाय। बिटिआर एकर्डनि रादाय बादियै बारग' एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसनखौ फैगौ 20 जानुवारि खालि रायजो सरकारनि दारै होगोन होननानै फोथायथाव बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों, जायखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ थांनाय सनिबारखालि क'क्राझाराव फोरमायदों होननानै फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै भिडिअ' कनफारेन्सजों गं 8 गोदान रेलफोर बेखेवनानै होदों। बैफोर रेलफोरा मुलुगनि जौसिन मुसुखा एबा स्टेचु अफ इउनिटिसिम फोनांजाबगोन होनदों, जाय गुजरातनि केभिटायाव दङ। आइसक्रिम जामुंनि गेजेरजोंबो कर'ना जिउसाया बारदेरनो हागौ सांग्रां जानाया गाहामदि। बे खोथाखौ फोरमान खालामदों चीन हादरा। खौरां मोननाय बादिब्ला चीन हादरनि टियानजिन मिउनिसिपालआ नायबिजिरनायनि गेजेरजों जाग्रा आइसक्रिमाव कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो सांग्रांथि जानो थाखाय खावलायनायखौ नुदों। जम्मु आरो काश्मीराव सावस्रि बिफाननि मुगैथाव हाबा। कभिड-19 रोगिनाव बाहायनाय माखासे मुलिखौ दैसायाव गारनायाव गोबां नाफोरा थैनांदों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला जाथाया ड'डा जिल्लानि नेहरू दैसायाव जादों। जाथायखौ ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों। गासैखौबो नोंथांमोना डेसक्रिपसनाव हाबनानै नायनो हागोन। गोजोन्थों।